गिबियाव आं निउस पर्टेल बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो। लोगोसे गुरुभाषा इउएन एकाडेमिनि मानाव गेदेर बा मानिजाथाव डाइरेक्टर, प्रिन्सिपाल आरो फोरोंगिरि, लोगोसे बे लटारिनि एडभाइजार सारमोन। स' बिथांमोननिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों। दिनै आं अन्थाव मुसाहारि, गुरुभाषा इउएन एकाडेमिनि 13 मासखालि 2024 बे दिनखालि मोनसे लटारि इउएन एकाडेमिनि मुङाव मोनसे जौगाथायनि मुङाव होनाय जादोंमोन। दा बेनिनो आङो 12 नाम्बाराव प्राइज मोननो हादों, आंनि लाकि कपन। दा बे बिथिङाव आं माने गिबि खेब बेनो फार्स्ट होनजायो। स' बेनिखायनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंखौनो आं लाकि होननानै माने आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो सारमोननिफ्रायबो आं जिहेतु बे बान्थाखौ मोनबाय, बेनि थाखाय आं बयनिसिमबो थेंक इउ जासियो आरो। नोंथाङा मा प्राइज मोननो हादों? आं ओरैनो 12 प्राइजआवहाय स्कुटिमोन। दा स्कुटिनि मुङाव आंनि मोनसे चइस बायदियै आं सारमोननिफ्रायनो रायज्लायनानै रांखौ लानाय जादों आरो। बेसेबां रां मोननो हाखो? आं रांखौ सारमोनजों ओरैनो रायज्लायनायाव एसेसोब्लाबो माने रायज्लायनायनि गेजेरजों 1,10,000 आं मोनफुंनो हादों। गांबेसे लायामोन नोंथाङा? आङो लटारिखौ मोनसे बुक लादोंमोन। दा बे बुकनि गेजेरावनो मोनसे जाखांना होदों आरो। नोंथांजों लोगोसे गोबां मानसिफ्रा मा प्राइज मोनलांनो हाखो? ओरैनो आंजों लोगोसे बे कुपनाव बा लाकि लटारियाव गोबाङानो मोननो हायाखैबाबो आरो बाखि फार्स्ट प्राइज थांदों, ओमफ्राय सेकेन्ड प्राइज बिदिनो स्कुटियाथ' आंनियावनो जाखारबाय। दा बेखिनिया जाखारदों आरो। थेंक इउ। नोंथांमोननि जे लटारि दं माबायदि जालांखो? आदसा, जोङो नैबे गुरुभाषा जि इउएन एकाडेमि बे डेभेलपमेन्टनि मोनसे उद्देश्ययै मोनसे लटारि होदोंमोन थांनाय 13 मार्च 2024 खालि। दा रायजो राजानि मदद आरो जों साखाथियाव थानाय जोंनि बोसोनगिरिफोर, लोगोसे ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा जोंनि बे लटारिखौ फ्रायानो अनसायदों। अनसायनायनि बेलायाव जोङो नैबे लटारिखौ खुनु बेले बेजे गैयाजासे बा दावराव दावसि गैयाजासे जों गाहामै गाहाम होफुंनो हादों। आङो गिबियावनो रायजो राजा बिथांमोन जायफ्रा लटारि लागिरि बिथांमोन आं साबायखर बावदों। दा बिथांमोननि अननाय, बिथांमोननि जि जोंखौ अनसायनाय, जोंनि जि उद्देश्यखौ मोजां मोननानै जे लटारिखौ लादों, बिथांमोननि लानायजोंनो जोङो लटारिखौ जाफुंसार मोनसे महर होनो हादों। आं बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर। दा जेनोखि जोङो लटारिखौ होबाय, बाहाय जोंना फार्स्ट प्राइज जोंना सिडलिनि भिडिअ' कुमुद नार्जारि सारनावनो जालांदों। सेकेन्ड प्राइजआ सासे आदिबासिनाव सम मार्डि होननायनाव जालांदों। बिदिनो गोबां दङ। दानैसो एसे सिगाङाव जोंना सासे फंबाया बुंलांबाय लास्ट प्राइज स्कुटि बेसपा, दा बेखौहाय बिथाङा मोनलांदों। दा जोङो लटारिखौ गिदिरथार होनो हाखायाखैमोन, जेनाखि कन्ट्रिबिउसन बायदि जोंना लटारिया एसे फिसायैनो दब दब माने फार्स्ट प्राइजआव बिदिनो बुलेट हान्टार 350, बेनिफ्राय लास्ट प्राइजआ स्कुटि बेसपायानो देरसिनखामोन। आं बे ओरैनो जोंनि जेनाखि बाजेटमोन बियो 4,50,000 बिसिनियाव दङमोन। दा जोंनियाव बेसेबां थादों होनोबा जों डेभेलपमेन्टनि थाखाय जेनाखि एसे थालांबाय। आं एमाउन्टखौ बुंनो सानासै बेखिनि। नोंथांमोना देग्लायबो लटारिजों फैगौ समावबो थांखि लादों निश्चय। दिनैनि दिनाव गोबां जौसे रांजोंनो लाख लाख थाखानि गारि मोननो लटारि ओंखारबाय, जे नोंथांमोना गोबां गोब्राब थासारियाव गोलैयो। नेक्स्टआव माबायदि होनो सानदों नोंथांमोना? जोङो बेखौनो सानदों, टाइम एन्ड स्टेसनखौ नायनानै जोङो फरायसालिनि जेनाखि फोथांनांगौ दायथ' जों एसएमसियाव दं। बे हिसाबै जोङो नायबाय भबिसतखौ साननानै। जुदि होनांगौ जायोबा जों सावरायलायनायनि गेजेरजों होगोन, आरो होनांगौ गैयाबा जोंहा दरखार गैयाबा जों होनाय नङा। बेखिनि आरो जेनाखि जि गुबुनफोरना माखासे बिजनेस टाइपआव सोलियो, माने लाख लाख बिथांमोना कुपन बख'यो, नाथाय जोंनियाव जों बिदि नङा। अनलि जोङो 27,000 कुपनखौ बख'नानै जोङो जास्ट जोंनि स्कुला थांनानै थाथों आरो गथ'फोरा मोजां मोनसे सोलोंथाइ मोननो हाथों, बे उद्देश्यजों जों बेखौ कन्ट्रिबिउसन बायदिसो होनाय जाखादों। माबायदि मदद जागोन फरायसालि? जोङो थांखिया जाहैबाय, दा नोंथांमोनानो नुखाबाय जोंनि फरायसालिया खोब माने दासिमावबो एसे बायला जिलायैनो दङ, आरो जोंहा हस्टेल दङ। दा हस्टेलखौ जोङो
आलादा मोनसे सेपारेट लुफुंनायनि थांखि बे लटारिखौ होनाय जादोंमोन। दा बे बाराव जोङो बेसेबां आवगायनो हायो जिखुनु जों फाउन्डेसनखौ खालामगोन, जिहेथु जों रायजो राजानो बे हस्टेल लुफुंनो होननानै जों प्रतिश्रुति होनानै नैबे लटारिखौ जिहेथु होदों, बे हिसाबै जोङो जेरैखि जाया जों फाउन्डेसन खालामगोन। दा बेनिफ्राय जों बेसेबां आवगायनो हायो बे नोजोरखौ बोनानै जोङो नेक्स्टआव लटारिखौ होनांगौ होनाङा जों बेखौ टारगेट खालामगोन।